Mama şimdi. Yukarıda şeyle. Bu. Ben. Hayır. Nah ini cuma diraba ya nana good sias lah nih, naide, reaction naide. Hello guys, welcome to my YouTube channel. Ang YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लांदों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनै आङो बावखुंग्रि हाजोआव बेरायहैनो नागिरदों ओमफ्राय गाबोन संक्रान्तियाव बावखुंग्रि हाजो गाखोयो नालाय ओमफ्राय जों दिनै एडभान्स थांखासै एडभान्स थांनानै मा बानायदों बेखौ नोंथांमोन देखायनो सेस्था खालामसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय गाबोन गाखोहैला आरोना लोगोफोर दिनै थांखासै दिनै थांनानै नोंथांमोन जिखिनि हायो नोंथांमोन देखायनो सेस्था खालामसै बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय डाइरेक्ट बावखुंग्रियाव लोगो मोनसिगोन आरोना लोगोफोर बिदिबा फाइनालि लोगोफोर जों बावखुंग्रि सफैबाय ओमफ्राय जों दा हाबलांसिगोन आरो दसे उनाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै जों दा थाबायगासिनो लोगोफोर थांगासिनो दं मानसियानो गैया खमथार दिनैजाय थेला बबेथिं जादों बा नै दखानजों बेरायगासिनो जों दा लोगोफोरनो मा होनो बरिया नोंथांमोना गाबोन फैनानै माने मोजांनो गाखोफैदो आरोना सिख्लाफोरजोंथ' फैखायो सेंग्राफ्रा बिरादनो सिख्लाफोरजों फैखायो नालाय आंना गैया नामा गैया जोंनो थाबायगासिनो दा नायनो हागोन नै दा हर थांगोन दसे उनाव ओरै थांगोननि मा लोङो केकेआसै नै फाइसाल' लाना फै बारा नहीं 30 10 रुपया ज़्यादा हो गया नांला बायनाय आरो सिख्लाफोर नायनोबा मोसाग्रा सिख्लाफोर बरिया नायदो नै बरिया पाकिस्तान सिख्लाफोर नावलाय मोजां नायो लायबाव सिख्लाफोरखौ नायबाव जेरै मा होनो दे होनलाय मा होनबावनोब्रा दा नै बारा मानसि गैया सिख्लाफ्रा हायो आयनो गोसाय सायसथारमोन सोरखौबा मोननो देग्लाय दखानानो दखान थाबायगासिनो सोरबा गाखोगासिनो जोंहा थाबायदावगासिनो मानसि नागिरदों नामा माखासे ओंखारबोजोब्बाय मालाय थाबायबासो थाबायगोन दावखोगोनसो होननाय जानोसै नायलांबाय थाल' ना सिख्ला मोजां नायनोबा स्पिड हमदों नायखासै नालाय नांगौबा नै मा लिरदों गोजौआव मा लिरदों नायना लाखा मोनसै नाथायबा जों गाखोआना गाखोयो नोंसोर गाखोदो दिनै जिरि होद गाखोलाय बै फासआनो बेसेबां गोजौ गाबोन फैला जोंहा ना फैयो नों फैयो हिनजाव लाबोगोन औ बावथारसैनो हनै थाबायलांगासिनो थानाया जि गाखोलांसैना गाखोलांनो हालालै दाबो गाखोलांगोन ना भिडिअ बानायलांबाय था देखायलांबाय था सिख्लाफोरखौ थांदो ओमफ्राय थाबाय थांसै नोङो दे आयौ जा गोजौ बाहाय माबायदि मोनदों बरिया ना मेङाखै आयौ सासे मालाबानो होखोलांबाय हनै जा गोजौ दंबावो लेंबोयोल' नै बिसोर नायलाय नै सासेयाथ' बयावनो थाबबाय बोरैथाय मानसिखौ नुहुरबावासैसो नुहुरासैनो जानो दिनैबो मानसि दंथ' एसेनो बिरादनो एसे गाखोगासिनो गाबोन गाखोनाय नंला आरो बिसोरो माने
दिनै खुला खुलायावनो गाखोखाबाय माबादि मोनदों खालाम उनावलाय माबादि मोनदों बुरिया ना थांला गाखोनोसै थिखिनिसिम थांना थाङा ओइ नोंलाय थाङा थिखिनिसिम ना रेडि दा गाखोलांगोनबा आं गाखोलांगोन ओमफ्राय नङा आंना जुथाया एसे नै बे माबाना जुथाबा आथिङा माबागोन ना मा जानांगौ बे मेल्ला आथिं सुनानै थाबायगासिनो जोंना ओमफ्राय दा थाबायफिनगासिनो नै जोंना मेंबाय दाउबोसो नोगोर गोजौआव फाग्ला ससे गाखोनायावनो मेंग्लिजोब्बाय थांगासिनो जों थाबायगासिनो थांफिनसै दसे बे बेरायबावसै ना मा थांसै ओमफ्राय बेयाव जौखौ हमजोबायनो नैबे हटेलाव दहाय लांजोबनो माथो आखाइ हमलायलायनाय ब्रा हिनजाव बायदि होनलाय हिनजावजों ओरै सिथाबलायोना नै बे आखाइ हमनायनिफ्राय जादों नानि मोना गोजाथार खमलायनाय जागोन खमलायनाय नोंथांमोन दसे नायगोन खमलायनायखौ माबायदि खमलायो नालेंनि सिम दङ सासे नालेंनि आगा साइडजों थानाय नालेंनि सिम नालेंया बिदि बानायगासिनो होदिसो जोंना बोगासिनो नालें दा बोगासिनो नालें सिम Kopi 628 kg. Gideon dong जोंहा जयदीप बसुमतारी सिरां आगरखना आयन मुसाहारि सनेतपुर माटावना नयन खोनाया मुसाहारि सनेतपुर एबाराव सोर देरहायो नायसै र' सोर देरहागोनहाय आगा देरहासार नानिनि टिमा देरहाबाय आरोना नोगोद खुसि आसलानै नायदो रिएक्सना नायदो दानि गेलेनायाव देरहासार जानो हादों आगर सेन्टार ब्रेसन गिताखौ सेन्टार ब्रेसआव थानो थाखाय बुंनांगौ जेबो नुरोङा बे बयनो मोनाखै मा मानसिलै ओंखाम जानो खुसियायैलाय बुबु लाबोलै Pemuda Udari, Agar Kona,
ज्योति ब्रह्म क'क्राझार मानाग्रा मा गैया मानाखना एबार दुरुं बोनाय नायदोलाय लोगोफोर दुरुं बोनाय बबेनिफ्राय दहाय बे खमलायदोंमोन बे आबाव दुरुं बोफैबावबाय बियो बै लास्टनिया ओरै साजों साइड थानांगौ फारसे थानाया Dia parsentannya Sirang Febo Rena Sony Full parsentannya Sirang dia final saya berkelahi bintir apa Hur sama haya mati, huri dem, huri googlis baju.